दा डेंगु मेलेरिया निफ्राय प्रोटेक्शन जाहाथे हाबलांनो हायिनि बेबायदि होना होखायो टाउनावसो आरोना दा मा लांफैदों ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन ओमफ्राय ओरै नै दङ सानै मानसिफोर आंजों लोगोसे फिसालाखौ गारबोलायबाय आरोना दा होमबा नुलांबाय थागोन लोगोफोर आङो सिगांनि ब्लगावनो बुंखाबाय जे आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों होननानैहाय दा दंफैयो आङो बङाइगावआवहाय बङाइगावआव मा लांनो फैदों बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांबाय थागोन होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रोदो लोगोफोर ओमफ्रायहाय बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय नै बिराद दावराव टाउनावहाय जों जानो आङो जे जायगायाव फैदों बेयाव हाबैग्रोसै आरोना मानि थाखाय फैदों दा नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन नागिरगासिनो जोङो अबेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा ओरैनोथ' बङाइगावआवबो बांद्राय फैलाबाया नालाय ओमफ्राय मेप नायै नायैसो फैनांगौ जायो दा मेप नायै नायैसो थांगासिनो बेखौथ' बांद्राय मोनथिलाजोबा जायगाफोरखौहाय मोनसिगोनबो जायगायाव हनुमान मन्दिराव बिशाल मोनबायना बिशालनि खाथियाव एसे दावखोनानै ना आयो बिराद नै लजिस पिज्जाया लजिस नै ओरैबादि गोबाव जाबाय पिज्जा मोनजायैया आयो बोसोरथामसो जाबायदां बोसोरब्रैसो जाबाय बोसोरनै बोसोरथामसो जाबायदां बोसोरथामसो जासिगोन पिज्जा मोनजायैया ओरैबादि गोबाव जाबाय ओरैबादि जानो लुगैनानै दं आयो आवगोलहायथ' मा जायोमोन जोङो एभ्रि मान्थआवहानो खेबसे जाखाथारो आरोना खेबसे खेबनैयावबो जाखायो माने जेब्लानाखि सेलारि मोनो बे सेलारि मोननाय दिनखालि जाहैखायोमोन आरोना जोङो ओमफ्राय मोनबाय ओमफ्राय दा जानो लुगैनाया हाला जायगायाबो मोनबाय जों हाबैग्रोसै मा नायनो फैदों बेखौ नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामबाय थानोसै थौदो होमबा नायनोसै मा लांनो फैदों आरो मा लांदेरबावनाय जाबावो नायनोसै आरोना दा नै हाबनो फैनाया बैनो नै बेनि खाथियावहाय नैहाय बेनो खिग्राखौबो नांगौ मालाबा जिरायनानै बेखायनोथ' फोरोंनांगोन ना जिरायनानै खिनो सोलोंनो औ नै बिसोर खिग्रा गोजा खिग्रा ट्रेनिं खालामग्रा नै फार्स्टक्रायाव हाबफैदों जोङो नै उन्दैफोरनि गासिबो दंजोबो नै गारि थारि आयु नैबेथ' आयु लावदुम बेसेबांबा गिदिर जा समायगौमोन बेखौ बुद्रांद्रांनो बाइकबावसो नै बेहा नै बे सियारा औ माखौ र' बैखौ नायनायनि एसे बायलाबायबा बेनो एफा गिदिर मानसि खांग्रांलाबायगोन ना बियो सोनारलाबायोना लाजाया बे नै उन्दैफोरनि गस्लाफ्रा नै हिन्जावफोरनिफ्राथ' नै फुजानि बिराद मोजांमोन आयौ ब्लेजारा नायलाय ब्लेजारा बेसेबां मोजां नुयो जि मोजांखा अन्थावसो गस्लाफ्रा औ ओइदो सा बेखौ नायनानै
लोगोफोर टारगेटआथ' बेल'मोन बे चेयारल' लांफैनायमोन आरोना बे चेयारखौबो मानो लादों दा खिन्थाफिनबावगोन आङो दा बेनि उनावहाय नै बिनानावा आंखौहाय एकदम गस्लाखौ नायनो हाथारलांगासिनो आंनि बे गस्लाखौहाय माने बेखौल' गानबाय थायो दा गोदान बायदों गासिनो दा दखानखौनो नागिरदों आरो अबेयाव मोनगोन होननानैहाय बेनिखायनो नायनो हाथारलानो नोंथांमोनाबो नायनो हाला जानांगौ बेखौनो गानबाय थायो होननानै गांनैल' हमबाय थाखायोना आङो बे गांनैखौल' गानबाय थायो आङो दा नायनोसै मोनलाङो ना मोनलाङा नायनोसै दिनै र' नोंनाबा बायनोसै आरो आं नायनो हालांगासिनो थारमाने बेयाव हाबनो फैबाय जोङो दा दंफैयो इउनिभार्सेल स्टुडिअ' बाजार खालामै उखैनानै जानो फैलायबाय ओमफ्राय जागोरसै जानानैसो थांसै आरोना दा जानानै लानोसै नै आंहाथ' जेरावखि थाङा बे दसायानोसै बिराद गोथाव मोनो आङो नै टेबोल गोदाना सिफायनानै गोजौआव जिरायनो हाया ओमफ्राय गोजौखौ सिफायनानै नै बिदि गाहाय खालामनांबाय आरो औ जे नांदों जादो मा आयो नै दहायथ' लोगोफोर थांनानै फैबाय बङाइगावआवहाय नोंथांमोना नुखाबाय ओमफ्रायहाय दा बेयावहाय मोनसेल' जिनिस लायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे नांगौ बुस्थुफोरबो लाबोनाय जाबाय इम्परटेन्ट बुस्थु आरोना जायखौ जोंनो नांथारगौ माने गथ'फोर थायोब्ला आरो मास्ट आरोना थाथारनांगौ होनना आं सानो बेखौल' आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आरोना दा माबा लाबोदों बेखौहाय माने ओरैनोथ' फार्स्टक्राइआवहाय अनलाइनाव मोनखायो नङा होमबा दा थांनानै नायोब्ला माने साबसिन मोनो आरोना दा बेखायनो आङो फार्स्टक्राइआवहाय बिहराबालानो अनलाइनाव बिहराबालानो बेयावनो थांनानैहाय जोङो माने दांनायनायजों मानायजों नायनायजों आलदा जायोना अनलाइनाव नुनायनिफ्राय बेखायनो नोंथांमोनाबो जुदि माबाफोर नांगौ जायोबा फार्स्टक्राइआवहाय जुदि अनलाइनाव नुदोंब्ला बेखौनो जुदि नोंसोरो दांनाय बिलिरनाय नायनानै लाबोनो लुगैदोंब्ला नोंथांमोनाबो लायनो हागोन आरोना फार्स्टक्राइआवहाय बिराद मोजां ना माने नांगौ बुस्थुफोर गोजाखा आरोना ओमफ्राय लाजोबनोसो हाया जाहैबाय माखासे बुस्थुफोरखौहाय नांगौबाबो ब्रेन डेभेलपमेन्टनि थाखाय जेन'बा अबे एजनिफ्राय अबे एजसिम बबेखौ गेलेनांगौ बेफोरबो गासिबो मोजाङैनो दंजोबखायो आरोना बिराद मोजां लायनो थांनाया मोनसेल' बुस्थुमोन बेनो जाहैबाय बेनोहाय बे टेबोलखौहाय लायदोंमोन आरोना बे ओंखाम जाहोनो टेबोल लायदोंमोन ओमफ्राय बेखौ लायनायनिबो रिजन दङ मानो होननानै बुङोब्ला मानसियाथ' गिलिर जाबायना बेखौ बामनानैसो जाहोबाय थानाय जायो ओमफ्राय बामबाय थानो हाया ओंखायनो बेखौ लायनाय जादों आरोना ओमफ्रायहाय दा टेबोलाबो गोजौबो जायो गाहायबो जायो आरोना मोननै स्टाइलाव जायो ओमफ्राय बे गोजौआवहाय जिरायनो हाया बे गियो गोजौखौ गियो आरोना गाबबाय थादों गोजौआवहाय जिरायनानै बेखायनो बिदिनो गाहाय खालामनानै होबाय आरोना दा बेजों लोगोसे आङो माखासे इम्परटेन्ट बुस्थुफोरबो लाबोदों जेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना दा इम्परटेन्ट बुस्थुआनो जाहैबाय आंनो नांथारगौ होननानै आं सानो नैबेखौहाय दा डेंगु मेलेरियादि जायो नङा होमबा दा डेंगु मेलेरियानिफ्राय प्रटेक्सन बेबि हागनि नै मस्कुइट' रेपिलेन्ट माबा पेट्स बेखौहाय गस्लायावहाय सिथाबनानै होबानो जायो ओमफ्राय जाय सिगाङावनो बाहायखाबायबो ओमफ्राय थाम्फैया फैमारा आरोना ओमफ्राय नै बेयावहाय गासैहाय थायो 48 थायो बेयावहाय ओमफ्राय दामा बेसेबां मोनदों 295 48 295 आरोना नै बेबायदि थायो ओमफ्राय सिङावहाय आरो थाबावगोन आरोना बे पेकेटनि सिङावनो आरोबाव दंबावो ओमफ्राय सिङाव बेखौ मोननै नुदोंना ओमफ्राय बेखौ मोनसे लागायना होबानो जायो आरोना ओमफ्राय बे 12 आवार्स सोलियो बे मोनसेयानो दा बेखौ आङो नांथारगौ होनना सानो डेंगु मेलेरियादि जाबाय थायो गथ'फ्रा दाबो जागासिनो मेरला ओमफ्रायहाय बेखौनो ओंखायनो नांथारगौ आरोना बेखौ आङो मास्ट होनना सानो थार्म'मिटार
नै बेजों लोगोसे बे थार्मोमिटार माने एखमबा जोङो आखाइजों दांनानै मोनथियाना दा बेखायनो बे थार्मोमिटारखौ जोङो लानांगौ आरोना दुंनायफ्रा बारा जायोबा उनावहाय हठाथनो बारा जालाबायोबो ना एखमबा बेखायनो एसे दुंनायावनो नायनानैहाय मोनथिनानैहाय नर्माल टेम्पारेचार ना हाई टेम्पारेचार बेयाव खिथा हागोन आरोना बेखायनो बेखौबो दोननाया मोजां गथ'फोरनि थानायनि थाखाय आरो मोनसेया जाहैबाय नैबे बिराद मोजां बुस्थु बियो गोबाव समसिमहालागै सोलिगोन बियो दाल' नङा बे गोबाव समसिमहालागै एसे देरबाबो सोलिबाय थागोन आरोना बे जाहैबाय माबा मा होनो वाटार बटल दै बटल ओमफ्राय बियो जेब्लायबो गुदुं थाबाय थायो माने दुंब्रु सोनानै लाबा बे दुंब्रु दैनि थाबाय थागोन आरोना ओमफ्राय नै उन्दैफोरनि थाखाय बेबायदिबो दङ ओमफ्रायहाय मुख्रायाहाय आरोबाव नै मोननै दंखायो बे एसे गिदिर देरबा सोलिबाय आरोना नै बेबायदि दा बेखौ खुलिनानै बेखौ सोनो हाबाय एसे उनाव देरबाहाय दा बियो नै सिङावहाय नै दा उन्दैयावहाय बेबायदि पाइपजों लोंहोनोबा बेबायदि लोंहोनो हाबाय ओमफ्राय नै गुदुं थाबाय आरो बेयाव ओमफ्राय दाथ' नै गोजां बोथोरनि समावथ' नांबाय थागौ बायहेरायाव थांनाय मानायनो बेबायदिखौ ओरैनोथ' गुसु जायोना दस्रा बथलफोराहाय ओंखायनो बे मोजां जाबाय आरोना बेखौ आङो एकदम नांथारगौ होननानै सानबाय बेखौबो नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामबाय आङो ओमफ्रायहाय आरोबाव बेजों लोगोसे नै माखासे बुस्थुफोर लाबोदों गस्ला गांनैसो लाबोदों गोजां बोथोरनिनो ओमफ्रायहाय नै बेखौ बिसिनानै नायबावबायसो आङो नै बे जाहैबाय हाथाय मानजिग्रा माने प्रेक्टिस आरोना दानिफ्रायनो नोंथांमोना नांगौ सानो ना नाङा सानो बे नोंसिनि सायावसै माने आङो प्रेक्टिस खालामदों होननानैहाय दानिफ्रायनो ओमफ्राय बैयो गलाबायोना उन्दैफोरनि ब्रासआ दाख्लै लाबोदोंमोन बायह्रानिफ्राय ओमफ्राय मानजियोबो आरोना मानजिनायालाय ओमफ्राय टुथपेस्ट होआखै आङो ओरैनो प्रेक्टिस खालामनायनिल' बियो सिलिकननि जाहाथे हाबलांनो हायैनि बेबायदि होना होखायो नै माने थुब्र'फ्रांलाबायगोन ना थुब्र'नो हायैनि बेबायदि दंखायो आरोना बेयावबो बख'नानै सोनो हायो नै बे जाहैबाय गासिबो बियो खर'निफ्राय लानानै आथिंसिम फुजायो आरो बियो दस्राफोरखौ माबाबाय थाला नांगौ बुस्थुखौल' आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानखादोंमोन दाख्लै सासे आगैया सोंहरदोंमोन बाबुआ हासुयोना हासुवा बिसिनायावहाय हासुयोना हासुवा होननानै सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय नै आङो दाइपारबो लाबोदों दाइपारबो दङ ओमफ्राय हासुयोना हासुवा माने दाइपारखौथ' गानहोनायानो जाखालामोन दाख्लै गोलोम बोथोरावथ' एकदम गानहोखाथाराखै मोनायावहाय गानहोयैयानो मोजांखा नालाय माने उन्दुनायनि सिगांनो बेखौ हासुगोरखानोसै ओमफ्राय गरमफ्रावथ' बांद्राय हासुनो ओंखारखाया नालाय ओमफ्रायहाय मोनायाव आङो फोजानो बायो ओमफ्राय दा गोलोम बोथोरावहाय बियो मोनायाव फोजायाबाबो बियो हासुखायाखै आरोना डाइरेक्ट फुङाव सिखारबाय डाइरेक्ट हाखु दाखुनो आङो बायहेरायाव लांबाय माने हासुहैबाय ओमफ्राय बिदि हासुयोमोन आरोना बिसिनायाव हासुनाय जालामोन ओमफ्रायहाय थाल लानांगौ आरोना जुदि उन्दुनायनि सिगां बे हासुवाखैबा खिन्थु बे हासुनो हागौ बेखौ थाल लानानैहाय माबायो आरोना आङो ओमफ्राय गानहोयोमोन आरोना एखमबा आङो लाबोनानै दोनफैखायो मानो होननानै बुङोब्ला मालाबा थान्दा समावहाय आरो मालाबा हासुवाबालानो उन्दुलांफ्लाङो बियो दा बिदियावनो आङो मालाबा गानहोनाय जायो आरोना आरो गोबाव गानहोनो नाङा गानहोबाय थानो नाङा ओमफ्राय बायहेराफ्राव थांनाय मानायफ्रावथ' आं गानहोखाला दाना बेखौहाय बे मोनाफ्रावहाय आङो उन्दुनायावहाय दिगदार जायो नालाय बेबो सिखारनोहाय ओंखायनो आङो मालाबा दिना गुसु जायोबा ओमफ्रायहाय फोजानो बानानै बेखौ गानहोनाय जायो आरोना सम बेखायनो लाबोनानै दोनफैखाबाय बेनो आरो फार्स्टक्रायाव थांदोंमोन दहाय बेनि गेजेरावनो माने आंनि ड्रेसखौ नायनो सुखुथारला होननानैहाय बिनानावाहाय माने बेखौनो बे गानबाय थायो होननानैहाय आंखौहाय माने जोङो इउनिभार्सेल स्टुडिय'आवबो हाबहैनाय जादों आरोना बेनि उनावहाय इउनिभार्सेल स्टुडिय'आवहाय आङो गांनैसो गस्ला लाबाय ओमफ्राय फैबाय आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं